आङो दा 1.5 बोसोर जाबाय बे मावनाया। आच्छा 1.5 बोसोर ने बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो क'क्राझार टाउनाव। ओमफ्राय क'क्राझार टाउनावहाय मोनसे बिसेस खामानि लानानै दंफैयो। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो बेबायदिनो बड'लेण्ड रादाब स्टुडिअ'आवहाय दंफैयो नै। ओमफ्राय सार मैखोमावहाय कल खालामहरदों जोङो सारमोननि स्टुडिअ'आव थांनानै एसे इन्टारभिउ लाहैजागोन नामा होननानै। ओमफ्राय दा सारा फै हाबफै लाफैनो हागोन होननायलाय दा थिग बेबायदिनो जोङो सार मैखोमनिफ्राय एसे मिथिनानै लागोन जेन'बा बे बड'लेण्ड रादाबावहाय साबैसे मेम्बारफ्रा खामानि मावो जों डिटेल्स गासैखौबो मिथिहोगोन। जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांनो हागोन आरो जोबजासे। ओमफ्राय एसे क'क्राझार सहरखौबो स्लाइड दिन्थिनोसै आङो फैनायजों लोगोसे। ओरैहाय बेंलाय ब्रादारबो दंफैयो। ओमफ्राय जोङो दिनै थांफिननाय नङा मानो होनना बुङोब्ला जोंना खामानिया दिनैहाय जोबनो थांनाय नङा आरोना। हर थानानै गाबोनसो थांफिननाय जासिगोन आरो। स' नायलांबाय थानो हागोन। दा लोगोफोर सिङाव हाबफैबाय जोङो नै। ओमफ्राय गोजौआवहाय गाखोलांनोसै जोङो। ओमफ्राय नै बेयावबो रुम दं आरो बेयावनो दसे जिरायखांबाय जोङो नै बेयावहाय। ओमफ्राय दा जोङो सिङाव थांसिगोन गोजौआवहाय गाखोलांनि आरो। दा बेफोरबायदि आरो नै सिरिफ्रा नै गोजौआवहाय गाखोबोथारबाय जोङो दा गोजौनिफ्राय भिउखौ दिन्थिहरनोसै आङो। ओमफ्राय नैबेयावहाय थेंक इउ सिस्टार। औ ओमफ्राय नै ओरैहाय नायदो भिउफोरा क'क्राझार टाउन। दा फाइनालि सिङाव फैबाय आङो जिथुनाखि नै बेयावनो। ओमफ्राय नै थेंक इउ सार गोजोननाय मोनबाय। ओमफ्राय सार माबोरै दं खबर सबर मोजां दा? मोजाङै दङ दासिमबो मोजाङै सोलिगासिनो दङ आरो खामानि मावगासिनो दङ। दाथ' गोबां रादाब सफैयो मानो होनबा दा बिसायख' खोथायाबो खाथि सफैबाय। दायो मोजाङै सोलिगासिनो दङ। ओरैनो सार नोंसिनि बे बड'लेण्ड रादाबावहाय साबैसे मेम्बारफोर दङ जेनेबा? गोबां दङ। जोङो इडिटरा जोंहा 7 दङ आरो स्क्रिप्ट राइटार 7 दङ। बेजों लोगोसे एक्जिकिउटिभ इडिटर दङ आंनि गाहायाव 2 बिसोर मावो। आरो बेवहाय एंकरफोर 7 दङ। आरो बेजों लोगोसे खौरांगिरिफोर बाहेरायाव जोंना गोबां दङ 40नि बांसिन दङ आरो खौरांगिरिफ्रा। आच्छा बिथांमोना खामानि मावगासिनो दङ दासान्दि। ओरैनो दासिमाव नोंथांमोननि बे बड'लेण्ड रादाब माबायदि सोलिलांनानै दं दायो? स्टार्टिंनिफ्राय बेसेबांसो इयार्स फैखो बियो? 5 बोसोरनि बांसिन जाबाय। जोङो 5 बोसोरनि बांसिन आगान होबाय आरो जोङो मिथिगौ जे बर'फोरनि गेजेराव गोबाव सम जे बर'फोरनि मोनसे मोन्थाइखौ लानानै सोमावसारनाय जादोंमोन। आरो बे समाव जोंनि हारि हिसाबै थांना थानांगौबा आथिखालाव जे खौरां बिजोंनि गोनांथि बे गोनांथिखौनो बिथा खालामनानै दिनै जोङो बे रादाबखौ गायसनदोंमोन। आरो दिनै जोङो जाय बिथांमोना गायसनदों आरो जाय बिथांमोना दिनै खामानि मावदों बेसिमाव दिनै बेसिम थासारिसिम जोंनियाव फैबाय। आरो हारि हिसाबै जे खौरां बिजों नांगौ बेखौ बिथा खालामनानै जोङो दासिमबो थांनानै दं आरो अराय सम जोङो फोथांनानै लाखिबाय थागोन आरो सुबुं माहारिनो जे सिबिथायखौ जोङो जेब्लाबो होबाय थागोन। थेंक इउ सारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय। ओमफ्राय दायो आङो सारमोननि स्टाफनि बेखौ एसे देखायनोसै। दा नै बेयावहाय एडिटरफोर दङ आरो सिगनेसारबो थायो। आच्छा फुंनिया फुङाव थांबाय बे बेलासिनि गेजेराव। आच्छा ये बेलासिनि ने? टाइमखौ चेन्ज ने? ओरैनो खैथानिफ्राय चेन्ज जायो ओरैनो? फुंनि 8 बाजिनिफ्राय बेलासिनि 2 बाजिसिम जायो आरो मालाबा टाइम बारजासिमबो मावो। आच्छा सिङाव दङ। आरो एसे देखायबावनि नै बेबायदि आरो ओरैबायदि बेयावहाय स्टुडिअ'खौ आं दिन्थिगासिनो आरोना नायनानै लानो हागोन। ओमफ्राय नै बेयावहाय नै बेयावहाय फरायनो। आच्छा नै ओरैहाय नायदो नै माने बेयावनो फरायनाय जायो आरोना। नै बेफोरबायदि आरो बिराद मोजां बानायनानै होदों। नै बेबायदि आरोखि नै बड'लेण्ड रादाब। ओमफ्राय नै बेफोरबायदि केमेरा थाबाय दा बेबायदि आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय आं एसे भिउखौ दिन्थिनोसै नोंथांमोननोहाय नायनानै लादो। दा बेनो जादों जाहैबाय ओरैहाय क'क्राझार टाउन आरोना। आङो वाइड एंगेल होनानै खेबदों। मथा मथि केमेरानि क्वालिटिया बारा मोजां फैयाबो जानो हागौ थेवबो देखायबाय आङो। दा बेफोरबायदि आरोखि बिराद मोजां। आं गोजौनिफ्राय नोंथांमोननोहाय भिउखौ देखायबाय आरो। ओमफ्राय दा बेबायदि आरोखि निउज पर्टेलनि गोनांथि जायोब्ला नै ओरैहाय सारमोनजोंहाय जगाजग लाहरनो हागोन आरो स्टुडिअ'आवबो फैनो हागोन ने जेनेबा? स्टुडिअ'आव फैनो हागोन। माबाफोर माबा मोनसे गोनांथि जायोबा जोंहा हेडलाइन दंखायो। हेडलाइन दङ आरो बिथांमोना जेब्लाबो जोंनि हेफाजाब लानो हागोन। आरो जोंथ' जेब्लाबो 24 घन्टा जोङो दङ। 24 घन्टा जोङो सिबिथाय होखायो आरो जोंनि
हेडलाइन नाम्बार जेब्लाबो अन थायो आरो दा निस्सय खोनाखाबाय सारनिफ्रायनो नोंथांमोना जुदि प्रयजन जायोब्ला सारमोननि कन्टेक्ट नाम्बार होखानाय दङ बेयावहाय कल खालामनानैबो आरामसे जगाजग लाहरनो हागोन नैबेयावबो कन्टेक्ट नाम्बारानो आङो नोंथांमोनहाय नोंथांमोना बुंनोबो हागोन ECC आव जोंना चेनेल नाम्बारा 276 आरो GTP आव जाहैबाय 998 बेवहाय क'क्राझार आरो गसाइगाव जोङो ओरै फुख्राग्राम जों जेरावबो केबल मोनगोन आरो बांसिन क'क्राझाराव दङ क'क्राझाराव गोबां कनजुमार दङ जोंनि चेनेल गोबां सानो फेसबुकआवल' होननानै नाथाय बे फेसबुक नङा आरो अलरेडि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया केबलखौबो सेटेलाइटआव हमखायो जितु बेखौबो बे केबल जानो हागौ नाथाय सेटेलाइट चेनेलाव बेखौ हमखायो आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेखौबो लेखा लानो गोनां जायो मानो होनबा पारमिसन गोनां जायो आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जुदि नों लेखा मोनाबा मालाबा केबल सालायनो हाया आरो बेखौहाय जोङो दायो क'क्राझारावहाय जोंना ECC आव दङ 276 आरो GTP आव दङ 998 बेवहाय जोङो जाय बिथांमोना केबल लादों आरो आथिखालाव केबलानो बांसिन जाखाबाय सेटेलाइट चेनेलजों लोगोसे केबलखौ बुजाबखायो आरो बेयो सोलिगासिनो दं आरो दा निस्सय सारनिफ्रायनो मिथिनानै लाखाबाय दायो नै सिस्टारमोना बेबायदि एडिटिं खालामगासिनो दङ नै बयबो बेस्थ' आरोना ओमफ्राय आङो सिस्टारनाव एसेल' मिथिनानै लागोन जेनेबा नोङो सिस्टार बेयावहाय बड'लेण्ड रादाबाव मावनानै बेसेबांसो जाखो जेनेबा आङो दा 1.5 बोसोर जाबाय बे मावनाया आच्छा 1.5 बोसोर ने आच्छा ओमफ्राय गोसोफ्राव दायो माबायदि मोनदों गोसोआवथ' बेबायदि गोबां एक्सपिरियेन्स लानो मोन्दों बाहाय फैनानै बिदिनो साहस बारायदों सिगांफोर जेनेबा माबायदिमोन ओमफ्राय दा माबायदि जेनेबा सिगाङाव एसे आंनिखौ बुङोबाथ' एसे कनफिडेन्सआ खममोन आरो दा स्क्रिनावहाय फैबाय थानायनि उनाव एसे कनफिडेन्सआ बारायदों आच्छा थेंक इउ बेबायदिनो आवगायलांनांगौ दा बयबो एडिटिंआवहाय बेस्थ' आरोना जों सोंलायबाय थाला आरो नै बेबायदि